Hello guys, गिबियावनो नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। दा उसुङाव दं ओंखाम जायोनो। ओंखामखौ मोजां जायाथ' आइयो। मिगिजों ओंखाम उखैलायबायनो ओमफ्राय मिगिजों ओंखाम संबाय जादों। ओमफ्राय दारि हनाया मा जाखो नोंनाव दारि ओंखारो आरो दारि हादोनो नै मालायनो दारि दं बैसागोनि दारि हानसैनो मानो बेलेगाव नायो नै ओमफ्राय मालाया सिखिरि मालाया बैसागोनि मालाय उल्टासो पिंक कालार लादोंमोन रेड कालारसो लाना जोबबाय आं मोदानदो दस' सेन्देलखौबो देखायनांगोन नै आनिनि सेन्देल गोदाना देखायनांगौनो देखायबाय आं बैसागोनि गानखाबाय खोमाया फुनना गाननांगौ मा हाबायाव हाबायाव गोमादो आरोना इदि बायदिनो एखे सेन्देलनिना ओमफ्राय दा इदि बायदिनो एखे गोदान बायफिनबाय हाबायाव गोमाजादो दोनथ'नायावनो गोमाजादो इदिनोमोन आरो सेम टु सेम ओमफ्राय नै दा बिदिनो एखे सेम टु सेम मैया हाथायाव नागिरना मोनफिनबाय आरो ओमफ्राय बेखौनो लाना फैखाबायना ओमफ्राय दा माबायदि मोननाय फुरथि मोनदों फुरथि मोनबाय होनबा ओंखाम उखैथारबाय नामा सान्दुङा दिनैसो जि गोसा जानानै गरम मोनबाय आरो गरम बोथोरबो मोनफैखाबाय नालाय गरम मोनथ'वाखैनो संबाय दं मा जाखो नोंखौ थानाङा होनखादो नोंखौसो थानो होदों अबो नांना इयाव नांदा बिखुङा बिफायासो लगायदो रावबो लगायाखै दे ओइ आमलाय हानगासिनोसै जि गोजौखा ओइ नै नांफैलायगोन आयौ नै ओरै जास्ट फैदो माथो मरथ'ना जेबो नङा नै टका दंमोन आरोना बिराद थाननानै फानबाय गोदोनाया रुमायाखै गाव नै दा सिरिसो आमलायबो हानगासिनोमोन ओमफ्राय दा ओंखाम उखैनानै इयो फैथ'बाय आरो खामफ्लायाव गाखोनायखौ खोन्थानांगौनो आमलायखौ हानबाय दंमोन खनखाङाखैनो ओमफ्रायो ओंखाम उखैबाय होननानै आंखौ मिगियावनो होबाय नालाय ओमफ्राय दा खननो थाबोथ'बाय बुरजायैनो हानबोथारनांगौ खनबाय थानो बालायलांबाय आङो हारसिंनो खननाबो आरो गावहा एफा मेथाइ जाबाय थाना बैसागुआव मा बायगोन खोन्थालाय बमा लाबोबाय हौवा मानसिफोरासो मालाय बमा गावो दा गोरलै जागोन गावा साला गन्थङा बिनोसो फ्रिजनि जुइस लोंग्रा गगा मोनजाबाय दा बिजि थुजाबासो र' डाक्टर फैदो होन्दोंमोनथ' थांसै मानो बिजि थुनायागौ होनबासो हामगोन दा नै एकदमबारे गुदुंखौ नै दांब्रबना लादोनो नै बेखौ लगायजोबना जाखानो नागिरदों ओमफ्राय अबेयाव खामजानाय सोरबा एफा गुदुंखौ दाङो ओंखामानो गोलैजोब्बाय नै खोलैजोब्बाय आखयो साला एफा थुर जायो जानोबानो बुरजा जाखादो जाबाय थादो नै फाथो बेगर फोहांदो आरोना ट्रेक्टर सालायनाय नै फिसा बोरायावनो थादो बिदि गाखोयो आरो गोलैबा मा जागोन Ini kak kayak serba, so saya mebay nih, ntar gue
गाखोयो आरो बिदि गाखोयो सोरबा दे फोदो दे आनियाबो बेसे गोजौ जायो आनिना आनि बायदि हायथु हायथुसो जागोन खोमा दे या आनि नों बेलेग साइडआव माबाखौ ओरै फै नोंहा माथो गोलैयाखैनो खोमा आया आया आंबो फोनानै नायनोसै एबार माथो गैलानो माथो एसेल'थार माथो बुरजा बुरजाथार गोलैदों मा सोरनि मा फिथाइ मोनो जागासिनो इयो फिथाइ मोना नङा गैला माथो एसेल'द्राय जाबाय खोमा अबेबा दंबायदां बेसेनो बायना लाबोगोन ओमफ्राय बेखौ हेवफिननांसिगोन ना मा जाखो गैला एसेल'खामोन ओमफ्राय बेलाय रज'गोन ना रजाया जागोन ना जाया रोंगोन ना रोङा इयो मै गाखोनो ओइ ओरै आथिङा ओरै ओइ गेजेरसिनाव गाखो गेजेराव अयाव गाखो अयाव जिराय दे ओमफ्राय आथिंखौ फोलावहर इयो गुवारद्राय जादों बा मालाय आनियासो गाखोलायनो मोनसिगोन माथो ओरै हाब फिसा जासिगोन बोनो हायाखै फिसा बोनो हालानो सना नोंखौ थिखोनो हायाखैनो दे फैदो सना गिलिरथार जाबायना दाहाय दिखांगोननो लासैनो फिसाजो सासेखौ थिखोनो हायाखै आनियासो बोनो हाबायना बा बोनो हादोंथ' आरो गथ'आ मामियासो बोनो हादोंना बा ओइनै सैमायाबो नायलाय जों आहानिया ट्रेक्टरखौ नैदि बेलथाय होबाय एस' थांदो बोख्लायबाय थांदो एस' ट्रेक्टरखौ इदि बोख्लायना दोनो ओमफ्राय नै ओरै खाबोबाय इयो बोख्लायदो बोख्लायना एस' ट्रेक्टरखौ इदि बोख्लायबालाय मा जानांगौ जाखो गन्थं मोखां दुलुनबाय बे मा बायथो ओइनै एन्जर खुरबाय नै लोगोफोर जोंहा मा होनो खिफि बेन्दों खालायबाय नोंखौबो लानांगौ ओइनै गावखौबो लानांगौ ओइनै गावहा जिरायना दं दे ओमफ्राय लाग्राबो लाबोआखै बैयाव फाथोबो फोनाय भाजैनो इयाव फैबाय बोरै नुवाखैनो आं बिराद दङ होनना खोथादों नै मानसिया सेन्देल गाना मोन गाना मा मा जानला मानला जालाबायनाङा नोङो ओइनै ओइ माबा माबि जाबाय दं आखयो नै गोदो सोरावनो नै आंना फिसाजोआ इनि रसखौ लोंबाय दं बे गावदां होननाया सिखायदोनो बे गावदाङा थैगोनबो बाला मिथिगा थैना थागोनबो बागथा बागथानो गिलु बालुनो बेफोरखौ जायो नामा सोरबा खिफि बेन्दोंआनो गैया जि ग्रौ ग्रौ दंमोन आंखौ लाना फैदो नै गावबा खाबाय दं ओमफ्राय खाबाय दं सोनलायलांबाय